Hello everyone, good morning लोगोफोर नै आङो जोंनि गामिनि दखानावहाय दंफैयो मानि थाखाय दंफैयो होनोब्ला नै जोंनि दखाना बायबाय लोगोफोर आङो नोंथांमोननोहाय भिडिअआवहाय खोन्थाखादोंमोन जोङो मामिया मा होनो गामिनि दखानावहाय फिसा दखान होयो होननानैहाय खोन्थाखादोंमोन आङो नै लोगोफोर ओमफ्राय थांनाय सुनिबारावहायनि बिलिफाङावहाय मोनसे बार बारदोंमोन एसे खरा नै दखाना बायलांबाय आरो जा मिनिथावखा ओरैबायदि मानसिफोरनि दखान बायलाबायबाय हरैहाय सोरनिबा बायलाबायदों होमबाबो जोंनि बायदि बायाखै आरो जोङो एकदमबारे ग्रुमबानखा जोंनि दखाना माबायदि बायखो नै सेस सुनिबारावहाय बिराद गोसा बार बारदोंमोन बे दखरसेयावहाय ओमफ्राय बेनो नै दखाना बायफ्रुलाबायजोब्बाय नै माथो जोंनिजोंलाय बाराखैमोन ओरैलाय माथो फार बारा मोजां हो एसे भिउस बारायो खोमा सेसाय दखाना बायजोब्बाय दखाना बायजोब्बाय गैला बारजों फोसाबगासिनोसो नै दासो गैला जोंना हंकं बाजारनि दखाना जोंनिलाय ग्रुमखा हंकं बाजारनि दखाना गैला जोंना माइरं लांफैदों नै कन्ट्रलनि ना मा होनो जा बिहिरखायो